खाम्फा चन्दन मोना बिथांमोना दिनै जोंखौसो माबा हरेकमाल होनलाबायदों दिनै हरेकमाला नायनो बयनिबो न'खर न'खर हरेकमाल थायो नङा होमबा हरेकमालनि बुस्थुखौसो बायो जोंनि गरिब दुखिया मानसिफ्रा बे मोजां मोजां बुस्थुफोरखौ सोरबा मिल्टन सेलेल माबा माबि बुस्थुफोरखौ माने बै माहाजोन न'खरफ्राल' साख्रियावलाय न'खरफ्राल' बायो चन्दन खाम्फामोननि आखलखौ मिथिगौ दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव बिराद माने प्रतिदिन टाइम्स चेनेलफ्राव एबा एसामिस चेनेलफ्राव सेटेलाइट चेनेलाव बिथांमोननि माने दुर्नितिखौ दिनै देखायगासिनो दङ खाम्फानि चरित्रखौथ' दिनै नुगासिनो दङ दा बावैसोनो खाम्फा माने बरगयारी बिथांनियावथ' भाइरेल फट'बो मोननो हागौ माखासे रेकर्डिंबो मोननो हागौ दा जों कालेक्सन खालामगासिनो दङ बे चन्दन खाम्फामोनहा बयनिबो न'खराव हरेकमाल नुगोन दङ होमबा दिनै बेबादिनो जादों इउपिपिएलआ दिनै बे साथाम साब्रैसो देवानिफोरनि आखायाव दालालिफोरनि आखायाव दंसै दिनै जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बे बिपिएफजोंनो दंजोबो दिनैनो प्रमान दिनै बे मथनगुरि समस्तियाव बिजेपिबो गैला इउपिपिएलबो गैला दिनै माने हासिबजों सिबनाय बादि साफा जाजोब्बाय मथनगुरियाव जोंनि बिपिएफ दोलोनि माने मोनसे वार्कार्स मिट जादों लोगोसे बेयाव जयनिंनि हाबाफारिबो लाफानाय जादों बेवहाय दिनै खमसे खम 1000सो बिजेपि इउपिपिएलनि सोद्रोमाफोर जयेन जादों कंग्रेसनि सोद्रोमाफोर जयेन जादों आरो बोरो माने इस्लामिक धोरोमनि माखासे धोरोमारि माखासे माबाफ्रा दिनै बेहाय जयेन जादों खोब गोजोननाय मोन्दों दा बेनिफ्राय बुजिनो हाबाय दिनै फैबाय थानाय बिसायख'थियाव मथनगुरिखौ जोङो उद्धार खालामफिननो हासिगोन मथनगुरियाव जोंहा सासे एमसिएलए गोदानै मोनफिनसिगोन बेनि थाखाय जोङो गोख्रै बुंनो हायो लोगोसे सारा बिटिसियावनो 40टा समस्ति बेवहाय मोनसे देरहाजोबनायनि जे आबहावा जे धौ दिनै बारगासिनो दङ सारअन्थाइ बारहुंखा दैबानाफोर बादि दिनै बिपिएफआ आवगायगासिनो दङ बे रावबो होबथानो हानाय गोहो गैला बेथ' बे आरो मा बुंनो लुकिं टु लण्डन टकिं टु टकिअ होननांगौ नङा होमबा लुकिं टु लण्डन टकिं टु टकिअ बिथांमोना गावसोर बहा दं जेबो मिथिया बिसोर दा नोरोगाव दंहैजोबो नालाय बाथ्राफ्रा जेबो गैला सालायफ्रा थिग गैला बिथांमोना सासे रेजेक माल जेखौ रागथिसोर स्टिल होना होमबा जोङो स्टिलखौ माने बे रिसाइकेल जाया स्टिला जाबाय जै गाज्रि जाबाय गारसोना दोननांगौ दा बेफोरबायदि मोनफा मोनफा रागथिसोर स्टिल बादि मोनसे बेसाद आरोखि बे खाम्फा चन्दन मोना बिथांमोना दिनै जोंखौसो माबा हरेकमाल होनलाबायदों दिनै हरेकमाला नायनो बयनिबो न'खर न'खर हरेकमाल थायो नङा होमबा हरेकमालनि बुस्थुखौसो बायो जोंनि गरिब दुखिया मानसिफ्रा बे मोजां मोजां बुस्थुफोरखौ सोरबा मिल्टन सेलेल माबा माबि बुस्थुफोरखौ माने बै माहाजोन न'खरफ्राल' साख्रियावलाय न'खरफ्राल' बायो न'खर न'खर नायनानै गिदिंनानै बायथों बिथांमोनहा माने बे चन्दन खाम्फामोनहा बयनिबो न'खराव हरेकमाल नुगोन दङ होमबा दिनै बेबादिनो जादों इउपिपिएलआ दिनै बे साथाम साब्रैसो देवानिफोरनि आखायाव दालालिफोरनि आखायाव दंसै दिनै जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बे बिपिएफजोंनो दंजोबो दिनैनो प्रमान दिनै बे मथनगुरि समस्तियाव बिजेपिबो गैला इउपिपिएलबो गैला दिनै माने हासिबजों सिबनाय बादि साफा जाजोब्बाय न'खौ जेरेखम जोङो हासिबजों सिबनानै साफा खालामा होमबा दा बेबादि अबस्था जाबाय आरो जेरावबो क'क्राझाराव दिनै बाक्सायाव उदालगुरियाव तामुलपुराव जेरावबो हासिब सिबनाय बादि इउपिपिएलखौ जों सिबगारजोबनो हाबाय बिसोरखौ दिनै हाखरावसो गारसोनानै दं लोगो दा बिथांमोना जेबो खामानि गैला बिथांमोना गावसोरनो माने मोनफा मोनफा उदाय इउसेन थ्र' जिनिस जाबाय बे चन्दन खाम्फामोना बिथांमोनानो 17 बोसोराव जादोंबा बिथांमोनानो जादोंमोन चन्दन खाम्फामोननि आखलखौ मिथिगौ दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव बिराद माने प्रतिदिन टाइम्स चेनेलफ्राव एबा एसामिस चेनेलफ्राव सेटेलाइट चेनेलाव बिथांमोननि माने दुर्नितिखौ दिनै देखायगासिनो दङ खाम्फानि चरित्रखौथ' दिनै नुगासिनो दङ दा बावैसोनो खाम्फा माने बरगयारी बिथांनियावथ' भाइरेल फट'बो मोननो हागौ माखासे रेकर्डिंबो मोननो हागौ दा जों कालेक्सन खालामगासिनो दङ खाम्फानि जे चरित्र दिनै ओंखारनो थांगासिनो दङ दा आखायाव जोंनि बिब' बिनानावफोरखौ जोङो नस्थ' खालामनो हाया जोंनि जाथिखौ जों दंस' खालामनो हाया बिटिसिखौ जों रैखा खालामनांगोन दिनैनि तारिखाव नायदो दिनैहाय बिथांमोनाबो राजनितिखौ दानो हायो डेम'क्रेटिक देश हिसाबै खिन्थु बिपिएफ हिसाबै इमान खथि खालामा मानो होनबा गासिबो एनडिपिफ्रानो थांनाय इलेक्सनाव माबाजों थाजोबदों इउपिपिएलजोंनो थाजोबदों गबिन्दआबो इउपिपिएलजों थादों सावरायग्रा जोंजों थादोंमोन नाथाय बिथाङा इउपिपिएलाव थांफिनखाबाय दिनै फेरेंगियाबो इउपिपिएलजों थांनानै इलेक्सन गेलेदों दा बेनिखायनो दिनैनि तारिखाव मोनसेबो भट जोंनि खथि जाया इउपिपिएलनि भटआसो इबिपिआव थांगोन आरो दिनै बांसिन माने इउपिपिएलनि मानसिफ्रासो इबिपिआव जयेन जागासिनो दं गतिके इउपिपिएलआ दिनै जोबनो थांगासिनो दं बेवहाय दिनै जोंनि जिथुनाखि हिसाब दिनै जोङो
बे बिटिसिनि 40टा समष्टियाव थांनाय एमपि इलेक्सनाव जोङो साराय 8 लाख 9 लाख भट मोनदों जोङो साराय 8 लाख मोनदों भटआ दा बेखौ 40टा डिपार्टमेन्ट माबाजों समष्टियाव रानोबा साराय 19,000 कुरिया गोग्लैयो दा बेखौ जों बरपाट्टा हिसाबै साराय 19,000 कुरिया मोनदों दा बेखौ जोङो माखासे सेलेक्टेड समष्टिफोराव रानोबा दिनै 20,000 25,000 दिनै भट मोननानै दिनैसिम जोङो 28टानिफ्राय बांसिन दिनै देरहानो थांगासिनो दं आरो बेखौ सेप्तेम्बराव नोंथांमोना नुगोन रायजो राजाफोरनि आशीर्बादावसो दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों खाम्फा चन्द्रमोननि खुगानि दारै जेबो जाया हाग्रामा महिलारि सरकार दानो हाया होनलाबायदों नायबानो जाबाय बिथांमोना आरो बिथांमोना बबे नोरोगनिफ्राय थांबावनो नायबानो जाबाय नोरोगनिफ्राय आरो गाज्रिसिन जायगा दंबावोबा बेयाव थांसिगोन बिथांमोना जेखौ हासिब सिबनानै हाखराव गारदों आरो दिनै ब्रह्मपुत्रआव गोजावलांगासिनो दं गंगादैयाव गोजावलांगासिनो दं लैथोआव बिथांमोना बे गोलेर खासाजों मन' जानाय बादि मन' जागोन जेरेखम दा मन'गासिनो दं बिथांमोनखौ माखासे दलफ्रा राष्ट्रीय दलफ्रा बेबादिनो ग्लब ग्लब मन' जाजोबसिगोन आरो प्रमद बर'निफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबां चन्दन खाम्फामोननिफ्राय आराम्भ खालामनानै गासिबो नेताफ्रा दिनै गोदोनासिम मन'खाबाय गाबोन खर'सिम मन'जोबसिगोन हां मोननाय नंला इउपिपिएलआ जोब्बाय आरो जों बिपिएफ हिसाबै मोनबानि बारा देरहाया आरो मोनबानियाव बोरैबा नै सेप्तेम्बरालागै इलेक्सन जायोबा मोननैल' थाहैनो हागौ उदालगुरियाव सासेनि नाम फैबाय थादों आरो प्रमद बर' देरहाबा देरहाबाय बिसोर सानैनि नाम फैबाय थादों आरो गैला